बाजाराव फान्थाव बायनो थांबायनो फान्थाव बायनो थांना मा जाखो बे गोलाव फान्थावखौ मोनाखै गुसुं फान्थावखौसो मोन्दों मिन्थिबायना बे आरो फान्थाव होनबाथाय माखौबा बुजिलायना दै बे फोथाराव हाल एवनाय फान्थावखौ बुङाखै आं बे जानाय फान्थावखौसो बुंदों गोलाव गोलाव फान्थाव गुसुं गुसुं फान्थाव जिखियानो जाया मानोथो दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन आरो जुदि मैयानि फानि भिडिअखौ नायाखै नोंथांमोना नायहैनो हागोन बे लिंक होनानै दो जोबोर मोजां जादों मैयानि फानि भिडिअआबो नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय नै भिडिअखौहाय उनजों नायब्ला माधुरि दिक्सि सिगांजों नायब्ला मावजि गुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दिक्सि सिगांजों नायब्ला मावजि फान्थाव लायनाय कास्टमारखौथ' नोंथांमोना नुवाखै बे फान्थाव लायनाय कास्टमारखौ जुदि नायनो गोसोबा एसे नायना लानो हागोन नायदो फान्थाव सिरि नालाय फान्थाव लायदोंमोन आं बाजाराव फान्थावाबो गुसुं गुसुंसो गोलाव साइसा नङा मोनथिबायना बे गुसुं गुसुं फान्थावासो माने आरो सासे जौ फाग्लि ओंखारदो आरोना बेबायदि रावबो हाया गुबुननि माने गार्लफ्रेन्डआहाय रावबो हाया आरोना बेबायदि जौ फाग्लि बायदि माखौथो दुगा फागा देखायबायो नों आदा नोंनि हिनजावा आं बायदि जौ लोंनो हाखाया माने बेफोरबायदि दामगिरिफोरा जौ लोंबाथाय एसे बोरैबा नुयो आरोना आं बायदि जौ लोंनो हाखाया हाया नों बायदि जौ लोंनो सोर हाबावनि नों बायदि जौ लोंनो जाबाय दे जौ लोङो लों खिन्थु गोलैना थानाङा नाय भाई सानै सिख्ला फैबाय दोङो आरो सासे दामब्रा सासे अमा बुन्दिया लामाथिं थांबाय दङ माबायदि होख्रावनानै हाग्राथिंसो थांहोबाय माने बिसोर सानै सिख्लाखौ बे अमा बुन्दाया बाय बाय टाटा गुड बाय गया माबा माबिया जिलांनायबा दानो गेटास मारिना होनांगौमोन नोङो नाय अमा बुन्दा नोंहा हालेवनो गोसोबा बेफोरबायदि खालामबा जायाना फोथाराव थांनांगोन एसे हालेवहैनांगोन बिदिबासो जागोन तो मैयानि भिडिअखौ नायाखैबा बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदो जोबोर मोजां फानि आरोना नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदो तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय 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 बाय